बिथाङा 15 बोसोर दिनै 10 बोसोर EM जाबाय 5 बोसोर एक्जिस्टिं MCLAमोन दिनै बिथाङा सासे मर्यादा गोनां व्यक्तिया दिनै जोंनि लरेन्स इस्लारि सारनि एगेन्सै जानला मानला खोथा बुंलाबायनाय गावनि माने मर्यादा गैयै जानला मानला बेकबाइटिं खालामलाबायनाय आं सानो बियो बिनि पार्सनेलि लाइफआवबो बे थिग नङा आरो बिथाङा दिनै निउ कामार नङा बिथाङा दिनै 10 बोसोर EM जाबाय 5 बोसोर MCLA जाबाय बिथांखौ आं खावलायनो सानदों बिथाङा जानला मानला बेबादि बेकबाइटिंनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो दिनैनि जिनाखि मोनसे शुभ दिन दिनै सालाकाटि समस्तिनि सिङाव दिनै बे खुरसाखाथि प्राइमारिनि हरिगाव बाजारनि खाथियाव जोङो पहेला दिनै इलेक्सन स्टारिं अफिस खुलिजेननाय जाबाय दा आं खोब गोजोननाय मोनदों दिनै बे अफिस खुलिनायाव जों एथ' मानसि लेंहराखैब्लाबो दिनै जोंनि शुभाकांक्षी जोंनि सापर्टारफ्रा ओरैबायदि मोनसे आग्रहजों बाहाय फैनानै बाहागो लाफैदों दा बेवहाय बाहागो लाफैनायाव जोङो दा मोनसे पजिटिभ जों जे सालाकाटि समस्तियाव दानो जोङो देरहानो हागोन बेनि मोनसे सिमटमखौ जोङो दिनैनि बे अफिस खुलिजेननायावनो जोङो बुंनो हायो आरो बेयो मोनसे सालाकाटि समस्तिनि खोब ब्राइट मेसेज जागोन होननानै आं सानो मानो होनोब्ला गणतन्त्रआव मेजरिटि मास्ट बी ग्रेन्टेड होननाय बाथ्राया दिनै जोंनि बे मुखुलि खालामजेननाय इलेक्सन स्टारिं अफिस बेवहायनो मोनसे रोखा माने देरहागोननि रोखा मोनसे नमुनाखौ जोङो माने बे अफिस खुलिनायनि गेजेरजों मेसेज होनो हाबाय होननानै आं सानो दोलो हिसाबै जिहेतु माबायदि साखाफारा जानानै दं दिनैनि दिनाव जोङो UPPL हिसाबै आङो जा नुदों प्रेक्टिकेलि आरो जोङो प्रेक्टिकेलि जा रोखोम जोङो खामानि मावगासिनो दङ स्पेसियेलि दिनै सालाकाटि समस्तियाव 214टा गामि दङ बेवहाय जोङो ओरैबादि देरहानायनि थाखाय खामानि मावदों जोंनि वार्कारफ्रा माने रेस्टलेस जोंनि जा वार्कारफोर दं बुथ लेभेलानो जा प्राइमारियानो जा ब्लकआनो जा जोङो ओरैबायदि कम्बाइनेसनै आलदा टीम बानायनानै जोङो ओरैबायदि मोनसे इनार्जेटिक देरहानायनि जिनाखि पजिटिभ एक्सपेक्टेसन लानानै दिनै जोंनि वार्कारफ्रा मावगासिनो दङ आरो जोङो ओरैबायदि मोनसे गियार आपआव दङ माने एकदम 100% जोंनि वार्कारफ्राबो पजिटिभ मुडआव खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो आं जा नुदों माने आरोबाव बे जेनाखि मोनसे कड अफ कन्डाक्ट फैबाय मैया बिनि उनाव आरो जोंनि मावनायनि जेनाखि इनार्जि बेयो माने ओरैबायदि इनार्जेटिक माने आवगायलांगोन आरो जोंनि वार्कारफ्रा दा ओरैबायदि उत्साह माने ओरैबायदि मोनसे खामानि मावनायाव ओरैबायदि मोनसे आवगायनानै फैनाय आरो खोब एक्टिभ रल लानाय बे जिनिसखौ जोंनि कर्मिफोरनि गेजेराव दा माने मावगासिनो दङ आरो जिहेतु नोंथांमोननि बियाबाव गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा लोब दङ माबायदि भट मोनगोन दिनैनि दिनाव जोंनाव मथा-मथि 11टासो कमिउनिटिस दङ जोङो माखासे बोसोराव बिसेसकै 2020नि जोंनि काउन्सिल निर्बाचनखौ जों जुदि रायखाङो बे समाव जोङो सेल्टारखौनो मोनामोन जोङो UPPL हिसाबै जोङो जायगाखौनो मोनामोन आरो जों थाङोब्ला माने मानसिफ्रानो मोनसे डाउट माने जायगायाथ' दुरेर खोथा माने डाउट मोनसे गुबुन सम्प्रदायनि गेजेराव बे मोनसे परिस्थितिमोन नाथाय दिनै जोङो बे 4.5 बोसोराव बा दिनैसिमाव ओरैबायदि जोंनि UPPLनि माखासे खामानि मावनाय माखासे जिनाखि सिन्ता धारना माखासे जिनाखि एक्टिभिटिस बेफोरखौ मोजां मोननानै ओरैबायदि गुबुन माहारिफ्रा दा बिसेसकै नैबे इलेक्सन समायाव जों दा जा नुदों माखासे प्रग्रामखौ जों खालामाब्लाबो माखासे एंगेलनिफ्राय माखासे कमिउनिटिसफ्रा फैनानै गावसोरनो जोंनाव मिटिं खालामहैनांगौ जोंनाव ओरै मानसि जइन जागोन होननानै जोंनि केन्डिडेट लरेन्स इस्लारि सारखौ लोंनानै लाङो आरो जोङो ब्लकखौ माखासे कमिउनिटिसफ्रा मिटिं खालामथारनांगौ होननानै लोंनानै लाङो दा बेफोरखौ नायोब्ला गुबुन कमिउनिटिसआबो दिनै सालाकाटि ब्लकआव 11टासो कमिउनिटिसफोर दङ बिसोरबो ओरैबायदि मोनसे आग्रह जानानै दङ आरो स्पेसियेलि आं मोनसे जिनिसखौ फोरमायनो सानदों दिनै सालाकाटियाव जोंना केन्डिडेट लरेन्स इस्लारि सारनि नाम खोनानाय लोगो लोगो दिनै मोनसे ओरैबायदि
बिथांनि नाम खोनानायनि उनाव ओरैबायदि मोनसे मानसिफ्रा ओरैबायदि लोब लोब ओरैबायदि आवगायनानै फैसिनदों माने बुंनानै फोजोबनो हाया। दा बेखौ नायोब्ला सालाकाथि समष्टियाव गुबुन माहारिफ्राबो ओरैबायदि पजिटिभ आरो बिथांमोननि खुगानिफ्राय नोंथांमोनहाबो हयथ' खोनानो मोनगोन मालाबा इन्टारभिउ लायोब्ला माने एकदम ओरैबायदि सापर्ट माने डे बाय डे सापर्टारा बारायगासिनो दङ आरो ओरैबायदि मोनसे उथान मोनसे धौ जागासिनो दं सालाकाथि समष्टि हिसाबै केन्डिडेट लरेन्स इस्लारिनि सायाव ओरैबायदि मोनसे फोथायनाय ओरैबायदि मोनसे माने मानसिफ्रा मोजां मोननानै आवगायबोनाय आरो बिथांनि माखासे सिन्ता धारना माखासे मानाखि शारिरिक बेकग्राउन्डआव बिथांनि माखासे लाइनाव गोबां मानसिया दा आवगायनानै फैदों आरो गुबुन माहारियाबो लोब लोब सापर्ट होनो फैगासिनो दङ। दा नोंथांमोननि बियाबाव टिएमसि एमएलए देरहासार बसुमतारिया फिलार जानो थांगासिनो दं नामा? आङो दिनैनि दिनाव बुंगोन आङो मोनसे उदाहरन होनो सानदों। बिथाङा दिनै गावनो फ्रास्ट्रेसन जानानै जोंनि केन्डिडेट मानगोनां लरेन्स इस्लारि सारनि नाम खोनानायनि उनावनो बिथाङा ओरैबायदि फ्रास्ट्रेट जाबाय आरो आं बिथांखौ खावलायगोन बिथाङा 15 बोसोर दिनै 10 बोसोर इएम जाबाय 5 बोसोर एक्जिस्टिं एमसिएलएमोन। दिनै बिथाङा सासे मर्यादा गोनां व्यक्तिया दिनै जोंनि लरेन्स इस्लारि सारनि एगेन्सै जानला मानला खोथा बुंलाबायनाय गावनि माने मर्यादा गैयै जानला मानला बेकबाइटिं खालामलाबायनाय आं सानो बियो बिनि पार्सनेलि लाइफआवबो बे थिग नङा आरो बिथाङा दिनै निउ कामार नङा। बिथाङा दिनै 10 बोसोर इएम जाबाय 5 बोसोर एमसिएलए जाबाय। बिथांखौ आं खावलायनो सानदों बिथाङा जानला मानला बेबादि बेकबाइटिंनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो बिथांनि बे जानला मानला जोंनि लरेन्स इस्लारि सारनि एगेन्सै खोथा बुंलाबायनाया बिनिफ्राय जोङो रोखा बुंनो हायो बिथाङा दिनैनि दिनाव जेनगोनखौ नुनानै बिथाङा ओरैबायदि डिप्रेसन ओरैबायदि फ्रास्ट्रेसन ओरैबायदि जानला मानला खोथा बुंलाबायनाया बिथाङा जागासिनो दङ। आं बेखौ नुदों।